अवैध है, घर में चल रहा है ये सभा, प्रशासन के नाक के नीचे से चल रहा है 30 से 40 जगह धमतरी शहर में। अब यही स्थिति है इस पूरे गली में 8 जगह चल रहा है, टोटल 8 जगह, 2 जगह भाग गए, 3 जगह पकड़े चल रहा है। साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोना अलरेडि इन्ट्र'आव इसे नुनो मोनखाबाय जे मोनसे दावरावखौ नुनो मोनदों। माखासे सुबुंफोर, माखासे सेंग्राफोर जायफोरा गावनि धोरोमनि माखासे मेथाइफोरखौ खनदों आरो लोगोसेयैनो गोबां रोखोमनि धरना होनाय एबा हाल्ला खालामनाय, दावराव खालामनायखौ नोंथांमोना नुखाबाय आरो बेयावनो एसे आइडिया मोनखाबाय आरो बे जाथायफोरा मा। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों। बे रादाबा जाहैबाय छत्तीसगढ़ दानतारानि जेराव ख्रिस्टियानफोरा मैया सानडे, डेट मिन्स 6 जुलाइ सानडे खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादोंमोन। रबिबार साननि बे खुलुमनाय सिबिनायावनो थांनानै दावराव खालामहैदों, बन्द खालामहैदों आरो बदनाम खालामहैदों जे धोरोम सोलायहोदों होननानै। जायखिजाया नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बिथांमोना मा बुंदों, बिथांमोना माबायदि राव बाहायदों, मा सोदोब बाहायदों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना नायग्रोदो। बेनि उनाव आङो फंनैसो नोंथांमोननो फिन आरोबाव बुंहैबावनोसै, बेनि उनावनो फोजोबहैगोन। दे अब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। दो घर से भाग गए सर, हम लोग ग्रुप के साथ है सर। अरे 2 जगह भागे हैं, 70 लोग, पूरा महिलाओं को जो पूरा 70 लोग भाग रहे हैं। देखो 2 घर से, मैं वीडियो भी दे दे रहा हूँ आप लोग को। पूरा अवैध है, घर में चल रहा है ये सभा, प्रशासन के नाक के नीचे से चल रहा है 30 से 40 जगह धमतरी शहर में। अब यही स्थिति है इस पूरे गली में 8 जगह चल रहा है, टोटल 8 जगह, 2 जगह भाग गए, 3 जगह पकड़े चल रहा है। सर कार्रवाई पिछले बार भी दिए थे संडे को। शिकायत मिल ही रहा है सर, लगातार धर्मांतरण पे हम बात कर ही रहे हैं। लिखित में देंगे तो सर वो तो भाग ही जाएंगे, होगा ही कहाँ होगा। पहले भी विरोध किया गया इस चीज का। अभी बोल रहा हूँ कि जांच होनी चाहिए। अगर इनके पास है सब कह रहे यादव लिखा है, कोई सिन्हा लिखा है, गाड़ी लोग में भी उन लोग के बकाया। अलग तरीके से नहीं कर सकते। और कोई तरीका नहीं है साहब हमारे पास। हमारे हिंदुओं का बलगरा के यहाँ घुसा के रखे, इन लोग ताली बजा रहे हैं, बिरयानी पार्टी दे रहे हैं वहाँ, चिकन बना रहे हैं। सही ऑप्शन है कि हमको थोड़ा खुद के हाथ में कानून को लेना पड़ेगा, ऐसा लग रहा है। अनजाग्राफोर, नोंथांमोना बै सेंग्राफोरनि खामानिखौ नुनो मोनबाय, जेराव छत्तीसगढ़ दानतारायाव जानाय मोनसे जाथाय, मैयानि 6 जुलाइनि जाथाय, 2025नि 6 जुलाइ रबिबार सानडे मैयानि, डेट मिन्स। दा बेयाव खुलुमनाय सिबिनाय, जोंनि ख्रिस्टियान जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय व्यक्तिफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन। खुलुमनाय सिबिनाय खालामनायखौनो बिथांमोना थांनानै गन्दगल खालामहैदों, गाज्रि रायहैदों, गाज्रि बुंहैदों, धोरोम सोलायहोदों होननानै। जेन ख्रिस्टियानफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामनो मोनला, मोनथायानो गैला। ख्रिस्टियानफोरा सोरनिबा न'आव, बबेबा गिर्जा न'आव बा बबेबा फिल्डआव खुलुमनाय सिबिनाय खालामनो मोनला होननायफोर बायदि बिथांमोना बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों। दिनै मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफोरा गावबा गाव खुलुमग्रा थावनिफोराव, मस्जिदाव थांनानै मुस्लिमफोरा खुलुमहैदों, हिन्दुफोरा टेम्पोलाव थांनानै खुलुमहैदों आरो सिखफोरा गुरुद्वाराव थांनानै खुलुमहैदों आरो गुबुन गुबुन जोंनि भारताव थानाय मोनफ्रोमबो फिसा फिसा धोरोमफोर दङ, जाय धोरोमनि सुबुंफोरा गावबा गाव धोरोमसालिफोराव थांनानै खुलुमहैदों। नाथाय दिनै ख्रिस्टियानफोरा बेबायदि अबस्था जाबोगासिनो दङ, जेराव गिर्जा न'आव थांनानै रबिबारनि सानाव खुलुमहैनो हाला एबा गुबुन सानफोराव थांनानै खुलुमहैनो हायै बेबायदि अबस्था जानानै दङ। बेयाव बै सेंग्राफोरा थांनानै गन्दगल खालामहैदों, पास्टरखौ नागिरहैदों, हाल्ला खालामहैदों। माखासे मानसिफोरा बिसिनि हाल्लाखौ नुनानै, दावरावखौ नुनानै गिनानै साइड जादों, खारलाबायनो गोनां जादों, बेबायदि अबस्था। आरो नोंथांमोना नुनो मोनदों जे सासे सेंग्रायाथ' ओरैबायदिबो बुंबाय
पुलिसनि सिगाङावनो जे कानुनखौ आयेनखौ जोंनो लानो गोनां जासिगोन खोमा, जों बाहायनो गोनां जासिगोन खोमा होननानै पुलिसनि सिगाङावनो बेबायदि सोदोबफोरखौ बाहायदों। दिनै बिथांमोना मा सानखो बिसोरसो मोनथिसिगौ। दिनै जोंनि खुलुमनाय सिबिनायखौबो सेनानै लानो नागिरदों, बन्द खालामनो नागिरदों, जों बेखौ नुदों। नाथाय जेसेबांखि नाजाया मानो बेफोरखौथ' हानाय नङा। आरो बिथांमोना जि केमेरानि मोखाङाव फैनानै जि बाथ्राफोरखौ बाहायदों, जि बाथ्रा बुंदों जे धोरोम सोलायहोदों, धोरोम सोलायहोयो, प्रल'भन होदों, लुबैनाय होदों, बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंगासिनो दङ एबा बुंदों। नाथाय बिनि फोरमानखौ बिथांमोना होनो हाया। केबल बाराव बुंनाय बाथ्राफोर बायदि जेरै बारखौ हमनो हाया, थिग बेबायदिसो बिथांमोना बकिगासिनो जे धोरोम सोलायहोदों, प्रल'भन होदों, माबा माबि होनायनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंबाय थायो। नाथाय गावसोर बुंनायनिख्रुइ फोरमानखौ बुंनाय मोनब्ला हयथ' गोबां रायजो राजाफोरा फोथायगौमोन, गोबां रायजो राजाफोरा नुगौमोन, येस नंमारगौ बिथांमोना बेबायदि खामानि मावदों होननानै। नाथाय बिथांमोना दिनै केमेरानि मोखाङाव केबल गावसोरसो बुङो, बेखौ बोरै फोथायगोन? बिसोर गावसिनि पार्टिनि जानानै, गावसिनि हानजानि जानानै गावसोरनि मोजां मोननाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंखागोनखा। दिनै जुदि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव सोरबाया जुदि बेबायदि गाज्रि खामानि मावनाय मोनब्ला, बिथांमोनखौ जुदि दिन्थिनानै होनो हानाय मोनब्ला, बिथांमोनखौ गोबां मानसिफ्रानो मुगैगौमोन, बुंगौमोन, जों ख्रिस्टियान सुबुंफ्राबो बुंगौमोन बेयो गोरोन्थि जादों होननानै बुंगौमोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ रावखौबो बेखौ खालामनो थाखाय फोरमायाखै एबा फोरोङाखै। जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो बुंदों, नोंसोरो जेरै बासायजानायखौ एरैनो मोनबाय, बे बासायजानायखौ गुबुनफोरनोबो एरैनो हो, बेखौसो जोंखौ फोरोंदों। दा जोङो बासायजानायखौ गुबुनफोरनो एरैनोसो होयो। जों जिहेतु एरैनो मोनबाय, बेसेन होआलासेनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि अननायनि गेजेरजों स्वयं इसोर जानानै बुहुमाव मानसि महरै पृथिबियाव फैबाय आरो बासायजानायखौ बयनोबो एरैनो होबाय, फ्रि, अफकर्स फ्रि, जेबो लायाखसै। दा बेबायदियाव सोरबा ख्रिस्टियाना जुदि बुङोब्ला, प्रल'भन होयोब्ला, बे गोरोन्थि जागोन, बे नंखाय। नाथाय दिनै केमेरायाव रावबो व्यक्तिखौ बिथांमोना लाबोनानै होनो हायाखै जे बेबायदि होदों, थाखा होदों, फैसा होदों, माबा मोनसे होदों, बेखौ बिथांमोना बुंनो हायाखै। नाथाय केबल बेखौल' दायनिगिरि खालामबाय थायो, केमेरानि मोखाङाव केमेरायाव फैनानै जे प्रल'भन होदों, हिन्दु सुबुंफोरखौ ख्रिस्टियान खालामगासिनो दङ होननानै बिथांमोना बुंबाय थायो। बे बुंनायनि जेबो फोरमान गैया आरो सैथोथि बाथ्राया गैया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै जोंनि भारतआव बेबायदि अबस्था जानानै दङ। गोबां रायजोआव दिनै ख्रिस्टियाननि सायाव थारना होगासिनो दङ, ख्रिस्टियाननि सायाव गोबां रोखोमनि दायखौ लानानै फैगासिनो दङ। आरो बे जाहैबाय, जों जारिमिनखौ जेब्ला नायगोन, जारिमिनाबो जोंखौ बेखौनो फोरमायदों जे गोदो गोदायनिफ्रायनो जि समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि 12 सेलाफोरखौ दादोंमोन, बिनि उनाव गावनि 12 सेलाफोरा गाव थांखांनायनि उनाव जि दाब दाब जायगाफोराव बेरायथिंदोंमोन, गाहाम रादाबफोरखौ होदोंमोन, बै समाव जिसु ख्रिस्ट'नि गासै सेलाफोरा बेबायदिनो बुजानो गोनां जादोंमोन, रायजानो गोनां जादोंमोन, ठाट्टा मोनदोंमोन, सिथार जादोंमोन। जारिमिना जोंनो बेखौ फोरमायो। आरो बाइबेल जारिमिना जोंखौ बेखौबो फोरमायो, फोरोङो। जिसु ख्रिस्ट'आ स्वयं गावनि खुगाजों जोंनो बेखौबो फोरोंखादों दि जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय निन्दिगोन, फोलागोन, जोबथेसालियाव दोनगोन, बुगोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बुंखादोंमोन, फोरोंखादोंमोन। आरो दिनै थारैनो बेबायदिनो जाथायफोरा जागासिनो दङ बुहुमाव। जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय मण्डलिनि सुबुंफोरा, फोथायारिफोरा, पास्टरफोरा, बिलिभार्सफोरा, गोबां इभान्जेलिस्टफोरा, मिशनारिसफोरा सैसोनो गोनां जादों। गोबां दाब दाब रायजोफोराव गोबां व्यक्तिफोरा हमजानो गोनां जादों, जेलाव थानो गोनां जागासिनो दङ। पास्टर जानायनि थाखाय जेलाव थानो गोनां जादों, सैनो गोनां जादों, बेबायदि गोबां जादों। आरो बे जाहैबाय मानो? बे जाहैबाय जारिमिना, इसोरनि बोसोन, गोथार बोसोना फोरमायनानै दोनखादों जे जोबनाय बोथोर फारसे बेफोर गासै जाथायफोरा जागोन। आंखौ नाजावनायखाय नोंसोर जेलाव थानो गोनां जागोन, सिथार जागोन, बुजागोन, निन्दि जागोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंखादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, जि जायगाफोराव दिनै तारनाफोरा सोलिगासिनो दङ, पारसिकिउसना सोलिदों, बै जायगाफोराव गोबांनिख्रुइ गोबां जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ बांगासिनोबो दङ। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, आर'जआव थादो, आर'ज खालामदो लागारबो, जेन इसोरनि रायजोआ गोबांनिख्रुइ गोबां जायो। आरो जेराव जि तारनाफोरा सोलिगासिनो दङ, बै तारना जानाय जायगाफोराव
जायफ्रा तारना होदों बिथांमोनाबो जेन सानसे जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो नाजावनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना लागारबो आर'ज खालाम आरो लोगोसे जायफ्रा तारना खालामजादों बिथांमोना जेन सैसोनानै थानो हायो बेनि थाखाय आर'ज खालामदों। देवब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै आरो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला बेबायदिनो रादाब आरो बोसोनफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो आरो आर'ज खालामनो दाबावसै। देवब्ला प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।